모름내 들어가 마트. 자그래야. मोनजाफेराखै नै खनस्रा नै मनिपुरि खानाखौ कुकारावसो रुदों मा लाइजों नामा संग्राया लागायथार मोदोमलायथारबाय माथो जानाय नायसो होमबा ना गोथाव जाबाय आसोला थिगसेनो गाव संनायखाय बिराद गोथाव मोनथारदों दा औ बाबु नै लायानो बेसेबां गोलाव गोलाव नै अमा आथिंनि सिगांनिखौ दोननांगौ नोंसोरनिनो आथिंखौ जानांगौ नङालाय आथिंखौबो रुनांगौमोन दा रुनानै हालदै होजाया रुनायाव मोजां गोथाव होजायालै रुनाय माथो रुनाय नालाय गुरै मोनजालायनाय जादों ना बरिया टेस्ट नोंसोरबो रुनानै जानाय नाय बिदिनो मिथिबाय लाइजों रुदों रायजों मोजाङैनो गुलमुरिसो र' होमबा जाग्रोनो दे बरिया हा गायसं अल्प दे जायो हा जों ओंखाम हरदो ओंखामा माबासो दोनदां मबाइलसो ओंखाम गैथ'वा माखौ जानांगौ ओमफ्राय ओंखाम गैला नै ओंखाम गैला ओइ ओंखामा बे दं ओंखामानो जोबगुलायबाय नै दिनै जानानै बिराद गोथाव जादोंना लांगाब लांगाब बेदरफ्राव रायलाय बरिया संदों खावसे बिसिनो नांलालै बिसिनो खावसे नै दंखायना जाग्रोब्रा नोंनि रुमाखौ नांबावगोन दे ओइ नंला माने गोथावानो बाराद्राय जादोंना ओंखायनो बिराद गोथाव जायो बारा मोनजाया नोंसोरबो संनानै जानाय नायबानो जाबाय हाथरा लाबो अमा बेदर लाबो बिराद गोथाव जादोंना नोंस्रा जानाय माबायदि मोनदों मोजां मोनदों नोंहालाय बरिया मालाबा जाहोबाव मिथिबाय बिदिनो लानानै फै जाहोगोन बेदरखौ माथो नंला आंनो बिदिसो नांगौमोन एसे बानलुल' संबाय दै बिदिनो हो एसे बांसिन दसदिननि बनबासनि बायदि एसे मोनसे खनसेनो बहालायनाय जानांगौ खनसेनो बुलायनाय जानांगौ बरिया टेस्टि जायोबा ना लाइजों रुनानै जाबा दस्राबो दं हा होइबा फिसा एखेखा देरसिन हाब बिराद जाबालाय सानगोन फाग्लासो फाग्ला बादि गोथाव जायो बिदैया गोथावसिन जायो बिदै
미스터도 돈이 되어 많이 저. 난 당신하고 가려면 별로였어. नोंसोरबो रुनानै जा मिथिबाय बिराद टेस्टि जायोना मारै रुयो खिन्थाहरदोब्रा एसे खिन्थायाबासो मिथिगोन ना रुनायलाय रुदोब्रा मारै होयो मा होयो एसे खिन्थाहरलाय देखायहरदों मा होयो बेयावथ' लाइ दङ अमाजों रुदों आरोना बानलु नुदां बानलु ओमफ्राय गरम मस्ला होदों ओमफ्राय मा दंबावो पियास सामब्राम गोजा सामब्राम गुफुर दुन्दिया ओमफ्राय डाइरेक्ट गोथांनो रुदोंना नोंसोर रुफोगोरदों आरो गासिबो रुजोबनाय खेबसेनो एवलाय लुगि गैया डाइरेक्ट खबर गाबोगोन खबर गाबोगोन मा होनदों खबर गाबोगोन खबर गाबोगोथाय खनबासो गाबोगोन फैबासो ओमफ्राय दैया एसेल' माने बेदर लोमनाय बेदर लोमा थालायावल' खामानि नङा आरो ब्रेकफास्टसो मोनो ब्रेकफास्ट जादों ब्रेकफास्टसो ओंखामखौनो होथ'नो हायासै जानाया गोथाव मोनबाय ना सासेयानो नै जानानै सिखारनांगौबाय जोबबावबाय नै बिराद गोथाव जादों ना बरिया थोरसिया जोबजोब्बाय मालाबा नै मानसिया एसे राबन साइसखा बिराद जायो आरो बेथ' दिनैसो बेदर मोनजाफैदों नालाय माने थोस्लाबा जानायानो जाखांबायलै जाग्रा जां होनबा